नै बिथांमोना जाबाय नोलोबारि बैसागु आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासैबो मावफुं सोद्रोमा बिथांमोना दंजोबो माने नै बिथांमोना एसे लादों माने खापसे नायलाय बिथांमोना बे जाबाय गेरेम दैमारि एसे होब्रा फाग्ला बैसागु जायोना नायलांदों नोंथांमोना फारसे फारि फारि आं खोन्थानोसै बे लोंबाय एसे बै बिथाङा जाहैबाय मिरामिस बेबो जाहैबाय माने बे जाहैबाय माने लकेलखौ लाया बे माने फरेनार बे जाहैबाय जोंहा बिथुराज फंबाय बे जाहैबाय धोरोम नोलोबारि बैसागु आफादनि बेबो माने मैखोम माने सासे मेम्बार ओरै जाहैबाय सासे नै आइखाबो खोन्थानोसै आं नोंथांमोननो बिथु फंबाय नैबे जाहैबाय नोलोबारि बैसागु आफादारि नेहाथारिया जाहैबाय माबायदि ओरैबायदि माने आयौ हाबा बेबायदि माने आफादगिरि बा नेहाथारि गैया बसुमतारी अके गोदान बोसोरनि हेपि बैसागु बे जाहैबाय बर'आथ' बिराद फेमास दंलै खिन्थु माबा मोनसे बर' बियो बैसागु बे बाबुआ खोन्थाथ'ला बिनि डिजाइनेसनखौ खालि नामा जालोंनाय जाथ'वाखै नामा सारमोना ना जाखांबाय नामा जाखांनानै रेस्ट लादों नामा दसे बे जाबाय जोंहा MSc-नि EM नैबे जाबाय जोंहा मिंमां नोलोबारि हाई स्कुलनि एसिस्टेन्ट टिचार नैबे जाबाय जोंहा गगामुग कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसार नैबे जाबाय जोंहा IDTP चेयारमेन भाइस प्रेसिडेन्ट नैबे जाबाय जोंहा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि दायो माने जों